जेंनाखौ लानानै बर'फ्रा 5000निबो बारा सुबुं थैबाय। गुबुन गुबुन आफादनि मुङाव थांखि बिथांखि लानानै थांखिया जाबाय आलादा हादोर सोरजिनाय आरो बे थांखियावनो 5000निबो बारा बर' सुबुं थैबाय। जोंहा मोननै जेंसिखौ बोस्रांनो थाखाय बिथा नांग्रोगौखाय बे बिथायावनो थानानै जोङो जोंनि जि थांखि बे थांखियाव नाथाय जेंनाखौ बोस्राङासै। रायजो राजाफ्रा दैथायहरदोंमोन लिडार थिग एखे रोखोमैनो आबसु सोमावसारनायजों सोमावसेरजेननाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म समनि फरायसा आफादा सोमावसारनाय बायदि नङा। गुबुन मोनसे लामाजों सोमावसारबोदों, हाथियारनि हेफाजाब सोमावसारदों एनडिएफबि होननाय आफाद। दिनै बे एनडिएफबि आफादाबो रायज्लायनानै जेंनाखौ बोस्रांदो बर' रायजो राजाफोरखौ जोंखौ बुंनायलाय जों बे लामाखौ लादों। 13 बोसोर जाबाय बिटिसिखौ सालायनाय, बिटिसिनि बिथानिफ्राय जाय दैदेनगिरिफोरा सालायगासिनो दङ बिथांनि सायाव बर' खालामनानै जोंखौ लोगो मोननानै 2006 सालाव बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बिथांमोननि बुंनायल' जाना थाबाय। जेब्ला गाज्रिखौ मोनबाय थाबाय, पावारखौ मोनबाय थाबाय, मोनबा टार्म बारलांबाय, जायफ्रा लंथं थाग्रा गोथां जाग्रा बिसोरबो रायजो सोरजिनानै दिनै सुख सान्थियै रायजोखौ बेंगासिनो दं, गाव गावनि हारिखौ जौगालांगासिनो दङ। जाहा जोंनि बर'नि गेजेरावसो दा बेबायदि अबस्थाया फैबाय। क्राइटेरियानि बाथ्रा थांनाय बिटिसि सुक्ति खालामनायावबा बे बाथ्राया ओंखाराखैमोन, नङा होमबा? दा बिटिसिआबोथ' मोनसे भारत संबिधाननि मोनसे कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड थानाय मोनसे एग्रिमेन्ट सुक्ति। बर'लेण्ड नङा बियो, सेपारेट स्टेट नङा, अब्लाबो 6 सिडुलाव थानाय मोनसे कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड थानाय मोनसे एग्रिमेन्ट। दा बे समावबो क्राइटेरियानि बाथ्राया फैयामोन। नाथाय दुखुनांथाव दिनैहाय जोंहा आथिखालनि लिडारफ्रा बर'फ्रा रायजो मोननायनि जयगता गैया। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। रायजोफोर संकसनिफ्राय सदियासिम बर'फोरनि मेगननिफ्राय मोदै गदों बे भाषणखौ होनायाव। आसा खालामदोंमोन रायजोफ्रा लिडारफोरनि सायाव माबा मोनसे जालांगोन। लोगोसे बाहेरायाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि प्रग्रेसिभ सरकारजों रायज्लायगासिनो दं, जहै माबा मोनसे जासिगोन। बाथ्राया नंगौबो। जोङो बिसोरनि मावनाय दांनायखौ नुनानै 2011 सननिफ्राय जेब्ला रायजो राजाखौ लानानै सोमावसारदों, सरकारा जोंखौ गनायथि होदों, रायज्लायदों। बिनि सिगां एनडिएफबि प्रग्रेसिभआ रायज्लायबाय थाखादोंमोन हारसिङै। अब्लाबो सरकारा दिनैहाय बुङाखै बर'फोरा क्राइटेरिया गैया, जयगता गैया होननाय। बरन्स बुंदों बर'फ्रा मोन्थाय दं, अधिकारा दङ, नाथाय बेखौ मोननो गोबां खामानि नोंथांमोना मावबावनांगोन। दा बेबायदि बुंबाय थानायाव जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ लोगो मोननानै गणतान्त्रिक लामाजों रायजो राजा लानानै सोमावसारदों। सोमावसारखांनायनि उनावबो एबसुजों रायज्लायदों, एनडिएफबिजों कन्टिनिउ रायज्लायबाय थाखानाय। दिनै बिथांमोनजों रायज्लायब्लाबो बर'लेण्डआ जाया, क्राइटेरिया गैया, बेफोर बाथ्राया जाया बुङाखै। बरन्स सरकारा बर' सोमावसारनायखौ जों होबथानो हालिया, बर'फोरनो आरोबाव जोङो साबसिन माबा मोनसे सुबिदाखौ जों होनांखासिगोन, उफाय गैला, जों हमथानो हालिया, बेबायदि बाथ्रासो बुंदोंमोन भारत सरकारा। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, दिनैहाय जोंनि न'खरावनो थानाय माखासे दैदेनगिरि, बर' राजखान्थिखौ सामलायनाय बिथांमोनानो जोंनि राजखान्थिनि जिथु दायित्व बेखौ जों होनानै लाब गैला। रायजोफ्रा बे सानदों दायित्वखौ जों बिसोरनो होलिया। आरो बेल' नङा, मोनसे डिसिसन लाबावदों, दिनै जोंनि गेजेराव गोदान मोनसे सरकार लाबोनांसिगोन। जि सरकारनि गेजेरजों जोंनि जिथु थाखानाय जेंना, बे जेंनाखौ जों बोस्रांलांनांसिगोन, नङा होमबा रायजोफोर? दिनै रायजो राजाफ्रा बेबायदि डिसिसन लाबाय। रायजोफोर क'क्राझार चिरां बिथांमोननो दायित्वखौ होनायजों लोगोसे बर'फोरनि जेंनाखौ जों दिनै बुंथारनांगोन रायजो राजानि सिगाङावहाय। ओनसोलाव जायगा लाफैजेनग्रोयो, अब्ला नोंथांमोननि हेफाजाब आरो मददजों जों दिनैहाय जोंनि जातिनि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय जों दावहा होबाय थादोंमोन, नङा होमबा? नोंथांमोननि मदद हेफाजाबखौ जों बावनो हाया रायजोफोर। जों दाबो सनमान होयो रायजोफोर, बे आफादा दाबो सनमान होयो। आरो नोंथांमोननि खावलायनाय लेखा सावरायनायनि गेजेरजों जेंनाखौ बोस्रांनांसिगौ, बेबादि बाथ्रा बुंनायावसो जों सिजफायार खालामदोंमोन रायजोफोर। भारत राष्ट्रनि गणतन्त्रखौ जों मोनसे समाव फोथायामोन। 19 बोसोर भारतनि हेंथायै नांदोंमोन।
थांखिया जाबाय बर' राजखान्थिनि जेंनाखौ बोस्रांनाय आलादा न'खर सोरजिनाय नाथाय भारतनि गणतन्त्रखौ फोथायाब्लाबो बर' रायजो राजानि गणतन्त्रखौ जों अरायबो सन्मान होगोन बे बाथ्राखौ जों बुंबोखादोंमोन आगोलाव थिग बे एखे रोखोमैनो नोंथांमोननि बुंनाय लेखा थोननाय लेखा जों सिजफायार खालामबाय 2005 सननिफ्राय जों सरकारजों रायलायबाय चार्टार अफ डिमान्ड होबाय थांखिया जाबाय आलादा न'खर सोरजिनाय बे 1 नम्बराव लिरनाय दङ जोंनि चार्टार अफ डिमान्डआव दिनै 33 बोसोर जाबाय जों बे थांखिनिफ्राय दोरोनाखै रायजोफोर जों दिनै आफादनि थांखि बिखान्थि बायदियैनो बर' रायजो राजानि जेंना आलादा न'खर सोरजिनाय बे जेंनाखौ बोस्रांनो जि जों चार्टार अफ डिमान्डआव लिरना होदों बिनिफ्राय जोङो बिन्दोसेबो जों दोरोनाखै दिनैनि थारिखसिमबो दासिमबो जों दङ आफादखौ हमथाबनानै बर' हारिनि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय 2005 सननि उनावहाय जों डिजिगनेटेड केम्पआव थादों 13 बोसोर जाबाय रायजोफोर बे 13 बोसोराव दिनैनि थारिखसिम लामाजों दिनै नोंथांमोना लुबैयो नामा डिजिगनेटेडआव जोंखौ थाजाबाय थानायखौ जों दिनै सरकारनि हाथियारखौ गथायाखै दाबो दङ जेब्ला एकर्ड जायो होमब्लासो जों गथायगोन बेबादि थासारिखौ बारहावाखौ नोंथांमोना लुबैयोना इउपिपिएलनि आफादगिरि इउजि ब्रह्मखौ क'क्राझार समस्तियाव बे सोमावसारग्रा आफादा दिनै बिजाथि हिसाबै गायसनदों आरो बेवहाय एबसु एनडिपिनि डिसिसन मथेनो जानाय आरो जोङो बेखौ होनायनि एकमात्र कारना जाहैबाय एमपि देरहालांनानै दिल्लीयाव जाय सरकार जायो सरकारखौ नारसिननानै जोंनि राजखान्थियारि जेंनाखौ बोस्रांनायाव मदद हेफाजाब होनाय बेनो थांखिया रायजोफोर राजखान्थिनि जेंना आलादा न'खरनि जेंनाखौ बोस्रांनायाव बिथाङा देरहालाङोब्ला दिनै 100 बाहागोथ' हाजोबनाय नङा बेवहाय जों नोंथांमोनबो जोंबो आरो सोमावसारबावनांगोन नाथाय बिनि गेजेरजोंबो जोंहा दिल्लीयाव दैदेनगिरि नांगोन आरो दिल्लीयाव बेबादि मोजां दैदेनगिरि गैयिनि थाखायनो जोंहा एमपि दंहैयोब्लाबो बिसोरो बर' हारिनि साननायनि हेंथा बुंनायनि थाखाय मावनायनि थाखायनो बे थांनाय 15-16 बोसोरा रायजो राजाफ्रा आरोबाव दुखु खस्थ' लाबावनो गोनां जादों रायजोफोर जों फोथायदोंमोन मोनसे समाव बिथांमोना जों ज'हैनो एमएलए देरहाहरबाय नोंथांमोना रायलायबाय थादो जों दिसपुर दिल्लीखौ जों जोखावहैनोसै सरकारखौ नारसिननोसै जेंनाखौ ज'यैनो बोस्रांसै होनना बुंदोंमोन जों आसा खालामबाय थादोंमोन नाथाय फंसेबो पार्लियामेन्टआव खोनायाखै आरो बुंखायाखैबो आरो बेबादि दैदेनगिरि एमएलए एमपि थाबाय थानांगौबा एमएलए एमपि बेबायदि दैदेनगिरि थाबाय थानांगौबा माब्लाबाबो बर' जेंनाया बोस्रांजानाय नङा रायजोफोर बेनिखायनो दायो गोदानहाय ओंखारबोफिनदों गोदानथ' नङा बे गोजामानोखा जायफोरा दिनैहाय दसे सम सिरि दंथ'योमोन एबा गुबुन लामाजों मावबाय थादोंमोन दिनै जों बिसोरनि आखायावनो पलिटिकेल पावारखौ होनानै जों दिल्ली दिसपुरनिफ्राय जोंनि जेंनाखौ बोस्रांनानै लाबोनांसिगोन आरो बे दायित्वखौ लानांगोन नोंथांमोनानो डेम'क्रेसियाव रायजो राजा बिबान दङ बिबानानो जाहैबाय इलेक्सननि गेजेरजों रायजोफोर जों अखल राजा लामायाव दिनै डिसिसना जाया रेलवे लामायाव डिसिसना जाया दिनै दिल्लीयावसो जायो आरो दिल्लीयाव मानसि हरनोबा जों इलेक्सनाव बाहागो लानांगोन रायजो राजा नोंथांमोना आसार जाहोनानै जों ज'हैनो बर' राजखान्थिनि जेंनाखौ बोस्रांनाय एबा आलादा न'खर सोरजिनायखौ जोङो लाथारनांसिगोन नोंथांमोननि बे ओनसोलनिफ्रायबो जेबो गोनो गोथो गैलिया बेखौ आंहा फोथायनाय दङ 23 थारिखआव जोंनि बिजाथि उरखावगोरा ब्रह्म देरहालांगोन बे खाथां बेखौ जोङो 100% जों दिनै बुंनो हायो बिनि अनगायै इलेक्सनाव बाहागो लानायजों लोगोसे जोंहा बिटिसिनि बाथ्रा फैगोन नङा होमबा फैगोन बोसोराव बेवहायबो जों गेलेनांगोन इलेक्सनखौ आं बुंखायो रायजोफोर जेंनाखौ बोस्रांनाय जोंना माखासेफ्रा लान्था भाइमोना बेबायदि एसेम्ब्लियावबो जों बाहागो लानांगोन डिसिसना दिसपुरावबो जायो स्टेट सरकारा रायजो सरकारा रिकमेन्डेसन हरग्रोनांगौ जायो एनअसि हरग्रोनांगौ जायो दिल्लीयाव बिनिफ्राय डिसिसना जायो बेबायदि ओंखायनो सोमोन्दोआ दंजोबो रायजोफोर उनावनो बर' राजखान्थिया सोलायगोन रायजोफोर बे खाथां 6 मासनि उनावनो एमपिखौ देरहाखांनायनि उनाव इउजि ब्रह्मखौ देरहाखांनायनि 6 मासनि उनावनो बर'नि राजखान्थिया सोलायगोन एसुआनो जा एनडिपि प्रग्रेसिभआनो जा दिनै जिरायना थायाखै रायजोफोर इलेक्सन फैनायनि सिगां बिथांमोना मानिनो गोनां जादों बर'फोरनि सोमावसारनायखौ नायनानै बिनिखाय जोंनो
जोंनि जेंनाया बोस्रांजानो बारा गोबाव सम नांलिया खोब समनि गेजेरावनो जेंनाया बोस्रांजासिगोन नाथाय मोनसे खोथा रायजोफोर आथिखालाव जाया बिटिसिखौ सासन खालामबाय थादों बिसोरखौ जुदि नोंथांमोना लाखिबावनो सानबावोब्ला जोंनि जेंनाया आरो गासैबो नोंथांमोना मदद हेफाजाब खालामनांगोन बेखौ जों आसा थिबाय दा बिनि अनगायै माखासे जों जेंनाफोरखौबो मेजर जेंनाफोरखौ जों रायखांथारनांगोन रायजोफोर दा जोंना बे बिटिसिखौ सालायग्रा हान्जाया मा खामानि मावदों मिथिबाय दा रायजोफोर 6 जनगोष्ठीनि बाथ्राखौथ' जों रायलायथारनांगोन नङा होमबा बे 6 जनगोष्ठीखौ एसटि होनायाबो गिलु बालु जोंखौ लामाजों लांगासिनो दं रायजोफोर जि बुस्थुफोरखौ एबसु एनडिपिआ ज' जानानै ट्राइबेल संगठन CC2आ दानानै रायजो सभायावहाय होबथाहैनो गोनां जाहैदोंमोन माखासे मिनिस्टारफोरखौ आथिं हमहैनो गोनां जाहैदोंमोन बे बिलखौ पास खालामनो मोना आयेन खालामनो मोना बेवहाय मेन रल लादों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिपि प्रग्रेसिभ रायजोफोर ट्राइबेल संगठनखौ लाफानानै बेखौ होबथाहैदों आरो बे होबथानायनि उनावसो बिलखौ बिनि बोथोराव 40 लाखसो दङ नाथाय 6 जनगोष्ठीनि गेजेराव गैयाब्लाबो 1.5 कोटि दङ बे 1.5 कोटि जुदि एसटिआ आरोबाव बारायदेरबावोबा 40 लाखनि गेजेराव हाबबावनांगौब्ला अब्ला मा जागोन अबस्थाया नायलाय बे 1.5 कोटिजों 40 लाखआ देरहागोन ना माब्लाबाबो देरहानो हाया ट्राइबेल हिसाबै जोंहा हा हुनि मोनथाय फरायनायनि मोनथाय खथा थायो साख्रि बाख्रिनि खथा थायो बेफोर गासैबो हाबफैजोबनांगौबा जोंनि एसटि थाखानायफ्रा बे बर'फ्रा राभाफ्रा देउरि चन्द्र लालु मिसिंफ्रा जों जेबो खाबु सुबिदाखौ मोननाय नङा रायजोफोर बिसोर जुदि हाबफैनांगौब्ला गासैबो बिसोरनि सुबिदाखौ लाजोबगोन जोंनि एसटि खथा थानाय इलेक्सनानो जा एसटि खथा बेफोराव बिसोरो इलेक्सन गेलेफैनो मोनगोन गेलेफैनो मोनोब्ला बर'फ्रा रावबो देरहानाय नंला रायजोफोर नङा होमबा रावबो देरहानाय नंला बिसोर देरहालाङो हारसाफ्रा सोरबा सावथाला देरहागोन राजबंसिया देरहागोन सोरबा आहमफ्रा देरहागोन बिसोरथ' गोरों गोराखा बिसोरनि पार्टिफ्राथ' सोरबा एजिपि सोरबा बेनिखायनो बेफोरबायदि मावनो थाखाय जोंनो मोजां दैदेनगिरि मोजां लिडार नांगौ उरखाव बोराया सासे हारि अनफावरि हारि अनग्रा जातिनि जेंनाखौ सिन्था खालामग्रा सासे लिडार उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनिफ्रायनो बिथाङा थाबोदों बर'फोरनि जेंनाखौ राजखान्थि जेंनाखौ बोस्रांनो होननानै दिनैसिमहालागैबो बिथाङा दोरोदाखै बर' रायजो राजाजों थाफानानै जायफ्रा बर' राजखान्थि जेंनाखौ बोस्रांनो होननानै आफादफोर दङ बिसोरजोंनो थाफानानै जातिनि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय बिखाफोर दानानै आवगायबोगासिनो दं जानो हागौ बिथाङा खनथाम खनब्रै जेननो हागौ MLA MPआव नाथाय बे जेननाया बिथांनि जेननाय नङा रायजोफोर बे देरहानायसो दिनै सारा रायजो राजाफ्रा मोनसे डिसिसन लानानै बिथांखौ आरोबाव रायजोनि जेंना बोस्रांनायाव हारिनि जेंना बोस्रांनायाव नोंथाङा आग बाग लानांगौ होननानै बिथांखौनो दैथायहरबावनाय जाबाय आरो बिथाङा दिल्लीयाव दैथायहरजायोब्ला देरहालाङोबा बेफोर गासैबो खामानिफोरखौ मावहैजोबगोन रायजोफोर दिनै हा हुनि बाथ्रा लाख लाख दिनै बे नोंथांमोननि ओनसोलावबो दिनै रिजार्भ ओनसोलाव दङ दिनै क'क्राझारनिफ्राय आरम्भ खालामना बिश्वनाथ सारियालागैसिम लाख लाख बर'फ्रा रिजार्भ ओनसोलाव दङ सरकारनि नोजोरावहाय मानसि गैया रायजोफोर हाग्रासो नाथाय बेवहाय मानसिफ्रा जोंनि बर' मानसिफ्रा हाबजोबना दं बुंना दंजोबो लाख लाख बर'फ्रा दा बेफोर लाख लाख बर'फोरनि हाखौ दिनै जोंनि बर' मिनिस्टारफ्रा MLAफ्रा जेबो मावासै बे थांनाय 15-16 बोसोरावहाय फारसेथिं भारत सरकारा मोनसे आयेन बानायना होखाबाय 2006 सनावनो भारतनि सिङाव थानाय जेसेबां रिजार्भ ओनसोल बेवहाय एसटिफ्रा हाबना थानायफोरनो 2006 सननि सिगाङाव हाबनायफोरनो हानि मोनथायखौ होनांगौ होननानै आयेन बानायना होखाबाय एसेम्ब्लि पार्लियामेन्ट आरो एसेम्ब्लियावहाय रायजो राजा नोंथांमोन नाथाय भारतनि गुबुन गुबुन रायजोआव मावबाय आसामावबो बै समाव माखासे मन्थ्रिफ्रा मावदों अजन्ता नायक मोनहा मावदों गावनि समस्तिनि सिङाव थानाय रिजार्भ ओनसोलाव थानाय एसटिफोर हाबना थानायफोरनो हानि मोनथायखौ होदों 30 बिगा खरिहाय आपार आसामाव जोंनि बर'नि गेजेराव दङ जोंबो बुंदोंमोन बिथांमोनखौ नारसिनदोंमोन मावना होदों होननानै नाथाय जेबो गैया दा इलेक्सन खाथिखाय बायदिसिना खोथा बुंदों हाखौ जोंसो मावगोन फाट्टाखौ जोंसो होगोन होननानै बे इलेक्सन डायलग भट मोननांगौ नालाय रायजोफोर बेनिखायनो बेफोरबायदि खामानिखौ मावनो थाखाय जोंनो मोजां दैदेनगिरि लिडार नांगौ रायजोफोर
दिनै एनडिएफबि बाथ्राखौ रायखांदों हा एनडिएफबि समयसाखौ 13 बोसोर केम्पआव थानायखौ बै सोरबा प्रमद बर'आ रायजोखौ लाना सोमावसारनानै बेखौ बोस्रांनो हाया नाटकसो बिनि आन्दलना सोमावसारनाया बायदिसिना खोथा बुंलाबायदों रायजोफोर नाथाय जोंबो बिथांमोनखौ बुंगोन दिनै आं सासे एनडिएफबि दैदेनगिरि बे हिसाबै आं बुंगोन दिनै बिथांमोनाबो जोंनि जेंनाखौ बोस्रांनो हाया दा इलेक्सन खाथियाव गामि गामि हाबना बुंदों हा बेखौ जोंसो मावगोन जों मावगासिनो दङ जुदि मावग्रामोनबा जों 2005 सननिफ्राय डिजिटेल केम्पआव दं रायजोफोर 5 निफ्राय दिनै 19 जाबाय बेखिनि समाव मानो मावाखै नङा होमबा सानाय हाथियार दैनाय सिजफायार खालामबाय सिजफायार खालामनाय माने रिकगनाइज गभर्नमेन्टनिफ्रायबो जोंनिफ्रायबो मोननै साइडनिफ्राय गोरोबनानै सुक्ति खालामनायखौ सिजफायार होनना बुङो रायजोफोर जों हाथियारखौ गथायाखै दाबो जोंनि केम्पआव दं दाबो हाथियारा जेब्ला एकर्ड जायो होमब्लासो जों गथायगोन बेबायदि भारत बायदि सरकारा जोंखौ सनमान